हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नट्स होनायखौ मोनलायबाय बेयाव आरो बियो जोंहा सोलिगासिनो थागासिनो दंखायो नोंथांमोना नुबाय थादोंआनो दा बेखौ नोंथांमोना बे बाराव नुनो मोननाय जागोनहाय मोनथाम पिडिएफनि जथाय आरो बे मोनथाम पिडिएफनि जथायाव नोंथांमोना मोनगोन वेस्टार्न लिटारेचि क्रिटिसिजम बे सोनाबारि थुनलाइ बिजिरनायनि माखासे बाहागोफोर बेयो नोंथांमोनहा सोर मा बेखौ सोनाय जादों बेखौ दा फारियै नायदो अब्ला नुनो मोननाय जागोन दा बियो डिग्री लेभेलबो जानो हागौ नङाबा मास्टार डिग्री लेभेलनिबो जानो हागौ बेयाव जायखिजाया मोनसे बबे सिलेबासाव गोलैदों नोंथांमोनहा बेखौ नायबानो जाबाय बा दानि सेमिस्टाराव नोंथांनाव गैयाबा एबा दानि सिलेबासाव गैयाबा उननि सिलेबासाव बे फैगोन बेयो कमन जाना थाखागोन अब्ला नुनो मोननाय जागोन बेयाव नुनो मोननाय जादों जोङो फार्स्टआव नोंथांमोनहा रानि एलिजाबेथनि समाव थुनलाइ जौगानाया माबादिमोन आरो थुनलाइ बिजिरनाया माबादिमोन दा बिनि सायाव जोंनो मोनसे सोंनाय दा बेखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बाव रानि एलिजाबेथनि थुनलाइ सोरजिनि सायाव एबा रानि एलिजाबेथनि समनि थुनलाइ बिजिरनायनि राहाया माबादिमोन दा बेखौ मोनब्रै पेजाव नोंथांमोना फारियै नुगोन बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नोंथांमोना नुगोन बेवहाय प्लेट' आरो एरिस्टटल मोननि समाव थुनलाइ बिजिरनाया माबादिमोन प्लेट' आरो एरिस्टटल मोनना थुनलाइखौ माबादि क्रिटिसाइज खालामदोंमोन बा क्रिटिसिजमा माबादि रोखोमनिमोन दा बेनि सायाव मोनसे रनसाय एसे टाइपनि कुइसन फैगोन एबा लिरनांगोन दा बेनि सायाव बा बुजिनानै लानांगोन दा बेखौ नोंथांमोनहा मोनगोन गासै पेज मोनथाम मोनब्रै मोनबाहालागैहाय मोनहैगोन दा बे मोनबासिम दङ नै बेवहाय दा बेखौ फारि फारियै मोनसे बिजिरलु नोजोरजों नट्स हिसाबै बानायनाय जादोंमोन दा बे सोरनि होनदोंमोन प्लेट' आरो एरिस्टटल मोननि समनि थुनलाइ बिजिरनायनि राहा एबा थुनलाइ बिजिरनाया माबादिमोन दा बेफोरखौ जोबोद गोब्राब मोननो थाखाय नट्सफ्रा जोबोद गोनांथार बानायनोबो हाया हारसिङै बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय न'आव ससार आरो स्पेन्सार मोननि थुनलाइ जौगानाया माबादि बिथांमोननि समाव थुनलाइनि क्रिटिसिजम एबा बिजिरनाया माबादिमोन दा बेखौबो नोंथांमोनहा बेयाव फारियै मोनफानाय जाहैबाय बेवहाय ससार आरो स्पेन्सारनि जेराव 1450निफ्राय 1550 अदेबानि 15 जौथाइनि आरो 16 जौथाइनि समनि बे बाथ्रा दा बेयावबो नोंथांमोनहा बेखौ पेज मोनथाम मोननाय जादों दा बेयावहाय दा बेखौबो नोंथांमोनहा नट्स हिसाबै बेयाव मोनगोन मोनथामबो नट्सनि पिडिएफआ फार्स्टआव डिसक्रिपसनावनो लिंक मोनगोन बेजों थांनानै नाय आरो बेबायदिनो सिगांनि बड' मेजरजों रिलेटेड थानाय कुइसन एन्सारफोरनि नट्सफोरखौ गोबां भिडिअ आपल'ड खालामबाय बेखौ नोंथांमोनहा मोनगोन बड' मेजर प्लेलिस्टआव हाबनानै नायबानो जाबाय डिसक्रिपसनावबो लिंक मोनगोन नङाबा प्लेलिस्टआव थांनानै चेक खालामनो लाबानो जाबाय बड' ग्रामारनि बड' एसेनि नांगौबा बड' ग्रामार एसे बेयावहाय प्लेलिस्टआव माबा हाबनानै नाय बेनिफ्राय क्लास 9, 10, 6, 7 बेफोरनिबो मोनगोन फिसा आरो बेनिफ्राय गुबुन इन्टारटेनमेन्ट भिडिअफोर नायनोबा नोंथांमोना मोननो हानाय जागोन शेयार खालामनो हो गुबुनफोरनो जुदि स्टुडेन्ट नङाबा गुबुनाव मोनहैथों जाहाथे एसेबाबो माबा मोनसे मोननानै डेभेलप जाथों दा बेखिनि एसेनोसै गोजोन्थों।